नैबे खिनि पेस्ट्रीज चीज केक खौ बिहरदोंमोन आङो फिसा फिसाखौनो बिहरबाय आरोना बेखौ दायो बिथाङा फैबा बेखौनो जाहोनोसै दिनै बिथांनि बार्थडे बेखायनो हैप्पी बार्थडे लिरनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेजों आं बानायनो हानाय नङा खोमा एथ' फिसा फिसा हायोना हाया नायनोसै माने जेबो गैया आंनाव चकलेट सिरापजोंनो लिरनो नागिरदों आरो ओमफ्राय माने एसे गब्लङा गिदिर ना फिसा फिसा जानाय नङा आरोना एसे गिदिर गिदिर जागोन बेखायनो नङाबा आं फिसा फिसा मोजाङै लिरगौमोन आरोना नैबे मोनथामावहाय हैप्पी बार्थडे जिउ लिरफागौमोन आं बेवहायबा गड ब्लेस इउ बेबायदि लिरगौमोन आरो दा ट्राइ खालामनाय बिथाङा फैगासिनो दङ दिनैबो डेट माने दिनैबो चिराङाव थांनो नागिरदों नालाय न'सिम थांगोन दिनैबो दाखालिनि बायदिनो लेट जासिगोन 8थासोआवसो स्टार्ट खालामनाय जासिगोन दासो फैगासिनो दं रेडि खालामनानै दोनसै आं जेबो बायनो हायाखै दे बिथां बेखौनो जाहोनानै फुस्लायनोसै आं नोंखौ माथो नांबाय थागौ बोरायनानैलाय दासो नङा होमबा हागोन ना हाया नायथारनि ओमफ्राय माबा मेन गेट खेंनाय खोनादों फैबायसो नामाथाय फैनाय बायदि मोनबाय आं स्मल लेटार लिरनोसै आं पेस्ट्रिसाव लिरला आङो जाया जाया जादों बेखायनो बे प्लेटआवनो लिरनानै होनोसै जि गिदिर गिदिर जाबाय बार्थडे जाथारालै सयथिबो मारै जागोन नै बिदिबा God bless you God जायालै सयथि जायालै जायासै फेल टुथपिक लाबाय आं फुंनिफ्रायनो जेबो विश खालामाखै आङो बेखौ माने मिन्थियै बायदि थागासिनो दं आं बेखौ सानदों खोमा आंखौ विश खालामनोसै आंनि बार्थडेआवनो होननानै बेजोंनो माने नामनि आन्था विश खालामसै नायसाय जि गिदिर गिदिर नांला बंसा जाजोब्बाय बार्थडे लिरनायाबो आंना डेखौनो लिरनो बावदोंमोन उनाव फिसानो टुथपिकजों गाहायाव लिरनानै होदोंमोन आं बाहाय नुवासै ओमफ्राय बिथाङाबो सफैनानै आं जि हाखु दाखु जाबाय उनाव माने केन्डेल थाब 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 लगायनानैल' माबाबाय आङो ओमफ्राय दरखौ खेंहैबाय आरो बिनि उनाव नायदो नोंथांमोना मा रिएक्सन सफैनानै बेल दामगासिनो नेनांगासिनो बाहेरायावनो Happy birthday to you. Happy birthday to you. 제발 리액션 한 게. Happy birthday dear you. Happy birthday to you. 무슨 날이래? 지금 프로 먹으세요? Wow, surprise. Really 안 하죠, Thank you. What should I do? 내 생각 항상 회의로 얘들아 네, 포크로 네 나지 먹으면 네 Oh my god. 네 wish 가면 돼요 wish 가면 다 wish 가면 거 지금 wish 가면 wish 가면 거 근데 끝난 거 테이프로 그 마음은 지금 샤이 wish 가면 나도 잡아요 붙들어 잡아요 오프 아주 무슨 먹었네 이제 옆에 쓰더니 가도 이상 하 남이야 다 하드 Happy birthday to you Thank you Thank you so much Good darling Viewers 몇 도 작은 것들 양치해야 되는 거나 나야 가만히 꾹 This is for you all my dear birthday cake surprise जाबाय ओरै बयबो हाखु दाखु थांनोसो माबादों खिन्थु unexpected anyway thank you 그거 작은 एक नम्बराव हाखु दाखुनो खालि केकआ सानसे फन खालामाखै बेखौ I don't know why आं बोराबफ्लादोंब्रा नोंखो नों दुखु मोनदों आं wish खालामैखौ मा कारनावबो खालामाखै बिदि सानबाय थादों माने आं
Monayaw every night ang mobile ko off kalama. Into last night ang off kalama ke. Vibration of them boda. Yeah, on top of town. But no one called last night, and wish me. But this that's surprising. Iba 당나세? 당나세? 뭔가 이거 치랑어. Jale. 남라 खानाय जोंना. मैया हरावनो रेडि खालामनानै दोनदोंमोन जोंखौ थाब फैगोन होननानै गैया फुंगोन ना खाथियाव था Happy birthday to you. Happy belated birthday to you. Happy birthday dear. हानसुआबो खननानै होखाया जोंखौ थाब सहैगोन साननानै केक सेक बायनानै दोनलायलायदोंमोननो बिथांखौ हाहोनो होननानै बार्थडेआ ओमफ्राय गैया जायासै जों हरथ'हैबायना हरनि 1:40 सोआवसो सहैखादों न'आव सुन्थायाबो जाफैदो फैदो Thank you. साजों जानोसै एबार क्या दूं मैं तुझे दाउआ चाय पीते हैं आंना मुब्रुमसो सिखारनाय सासे अफिसाव थांबावसिगोननो बेखायनो हाखु दाखु जादों आबौआलाय मैयानिफ्रायनो केक जागासिनोलाय ओंख्रि जायाखै साना बेरे फुंजानि केक जाफाबाय आङो No, za, mami. No, fidget. Zai bahai. कुछ बोलो अच्छा कुछ बोलो क्या बोलेगा टेस्टी है हाँ वाह तुमने लाया ना नहीं तुम्हारा प्लानिंग है सब आई नो मुझे पता है नहीं ये सब तुम्हारा प्लानिंग है नहीं 사무실 자들 아무도 살아 몰라. 딸기 사등배 딸기 나도 슈가리야다 다이비티스 야라니. 딸 사거나 다니는 거면 얘랑 김치동 뭐? 김치랑 아유 마스터인 집에 마 왜지 쿨라서 오가 집에 이거 뭐 지금? दवा बिना भी सब बाबू सोचो जाजा जब खाना मा दवा मा हम सब भी दाउ अमा नागिरनाया बे सासे बिराद केयार खालामो सोर अबाहाय मा जानानै दं दाउफ्रा अबेथिंबा गनो नागिरदों अबाहाय दाउदै दैदों अबेथिंबा माने दाउआ मा हालोदाव दं टेस्ट नायजोबखायो गथ'आ दाख्लै दाउदै दैदों होनदों फोजोबनाया दाउ जाहोगोन ना मारै जानायाथ' जाहोगोन दाउ सांग्रोगोन नांखादा थिनहर आंबो बैहाय थिनहरदोंमोन गाज्रि जाजोबदों जोंनिया ना बिबार बारिथिं दंहैयो दा बांसिन आरो फैबाय नों लायो नै ना नों लायो बै दाउ बिमा मालायनिसोमोन जोंनाव थाफैयो जोंनाव फैनानै दाउदै दैफैबाय फैब्रा थांगोना थांलालै बियो थांगोना सायदा खालामनानै अर सायदां दा बिमाया दंना गैया बिना 뭐가서 왜 दाउदैखौ लानानै 나란히 왜 건물정 말고 아주 그거 감. 11타면 फिसाया थैजोबबाय जों माबानासो माबादोंनो गथ' जन्म जादों तुमने खाओगे नहीं फुंनि ओंखाम बिथाङा अफिसाव थांसिगोन नालाय हाखु दाखु मैयानि ओंख्रि मैया हरनि मैया हर ओंखाम जाफैयाखै जाफैदोंब्रा दुथा ओंखाम जायैनो दुथा बारखादों अनलाजों अमाजों नाजों टमेट' बंद कर दो बैसागोनि बन्द'फ्राव थांनो हागोन एप्रिलाव बन्द' मैगङा बारा जेबो गायाखै नै एबार आलु गायदों
Mula. Fresh जानांसिगोन आहाबो माने लांफैसिगोन सुदा. Minna माबा आलदामोन आगोल. खान नङा. Bye. नै जोंना गाइखेरा. गाइखेर? थांबाय. आलासि गथ'फोर फैदोंनो जोंनाव बिमानैखौ नायनो फैदों बिमानै माने आंखौ नायनो फैदोंनो फैनाय जायाना ओंखायनो शुटनिफ्राय फैनानै जि गोदो गोदोसो उन्दुलांहांबायमोन आङो ओमफ्राय नैबे उन्दै आलासिफोरा आंनि आइनि बिब'नि फिसालाफोर सानै बिसोरनि फिसाजो गोजा आंबो थांनाय जाया नालाय बिबथैया थांदोंमोन नालाय आंनि फंबाया बेजों फैफाबाय ओमफ्राय नै उन्दैफ्रा आंजोंसो उन्दुफाथारोनो बेखायनो बिसिनायावथ' बारा जायगा थोनाय नङा नालाय साबा गाहाम बेखायनो जोङो गाहायावनो ज' बजोब्बाय आरो बाहायनो साबा उन्दुनोसै जोङो उन्दैफ्रा क्रिकेट गेलेगासिनो बेरेफुंजानि Camilla. Beda betu frana bed gedang gelaman. Undi ya buna hai ini burab dengnya, nungkanya siri. Undi ya burab nih kayak bed ko home nani bufabayar, ese kuci jatuh sih sana nih buna mendain. Nung kim rakip sih? Dah home bayi lo tha, ani ku dekai. Iya betul bui kala. Kunci nak udah sih. Dia buat ani ku dekai. Godan nanggabai थांदो एबार नोंखौ अननानैसो आङो गथ'फोर बायदि फैदों हानसु एबार गला नोङो दा जों बिसोर उन्दैमोननियावनो थांगासिनो दं बुदियाफारा जों मोनाव थांनाया लामा होनबाय जोङो लामा खोन्थाग्रायाबो गावना होनबाय उन्दै मोना गुनानै बेखायनो दहाय सानाव लिंखादोंमोन आङो उन्दैफ्रा आंजोंसो गाखोनो मोननो गैया बिबथै लानानै थांजोब्बाय गैया गाखोनो मोनासै जों मोनाबा थांफिनगोन माथो जाखो सासे लानानै थांबाय बिबथैया आयो ना Nunggu nggak? Ini bisa no, bisa ini. Ini aneh gitu. Foto lah. Anaknya
आंनि भिडिअ लानाया नांला बंसाजोब जेबो डिटेल्स गैया ओरैनो गोसोखांबानो लाब्रबो गेजेराव बावनानैबो थायो दा जोङो डाइरेक्ट 2 जानुवारि ओरै जों गुवाहाटीबो थांनो नागिरखाबाय नालाय ओमफ्राय मादैमोननिखौ मोनलाङो नालाय दा बाहाय हाबलांनोसै सानबाय आरो मानो होनबा मोनसे फिसा खामानि दङ नालाय नैबे काजिन फंबायनि हिन्जावजों बेखायनो जोङो हाबलांनोसै सानबाय आरो दाउ दंलै अमा बेदर एवदों एकदम सिङाव गाखोबाय थायो जोंनाबो सिङाव गाखोनानै फैयो दाउदैखौ सिफायो नायलाय बेसे गोबाव लाबावगोन मोनबाय बे दसेनो मोनखासिगोन ना 5 मिनिट फुरगौ माने मोनबाय जों हाग्रायाव फैगासिनो बांगालफोरनिफ्राय थांबावनांगौसो फैदों दा गब्बर सिं थाहैबावनांगौसो मा कमेन्ट हरजादों होनदों बनथमुरा गब्बर सिं नामा सलेनियाव बेलेग खम जारलायाव मोनदां खम जारला बनथमुरा नै गोरलैया सफैबाय नै आयै जोंना मा फरायबोखो नोंसिखौ सिनायो सोर बे बावबाय सख'नाया बाव गेस्ट हाउस दङ बाव थाहैयो आङो अफिसाथ' माबा वाटार रिसार्च माबानि तामुलपुर साब डिभिजन आजिखालिथ' डिभिजन जाबाय आं साब डिभिजन दा डिउटिया बांसिना नैबे सुनिता आंजोंनो समान बियो आंनि आइनि बिब' देरसिननि फिसाजो दुइसिन हेबनो नाङा आंखौ नै खोमा रिबिल खानाय रिबिल मोखांखौ ज' ओरैनोबानो नुखाबाय साइकेला राननो रोंलालै बेयो राननाय नंला खानाय मोनबायलै बोरायबाय सोरजोंबा हामजादों नों बाबा सोर बे आनै खमला जायोना नोङो खमला गोथाव मोनो बिदि दलद थाबाथ' मोजांलै दानो बाब्राबलाबायगोन मा फरायबोखो नों स्कुलाव माथो जन'खौ फरायो आरो सल' खनो स्कुलाव सल'सो खनहैयो बियो खमला मोनजाबाय जिरना नैबेलाय गाइस फेस रिभिल जाबाय दिदी नै खमला जादों गोथाव आनै खमलाया गोथाव मिनी फेवरेट नो खमलाया ना हांसो ऐसा करके वीडियो बनाता हूँ आदैया अमा मोनजाया ओमफ्राय ना गिदिर मोनजायानो सप्तायाव खेबसेल' दाउआबो ओमफ्राय मैयाबो जाबाय दाख्लैबो जाबाय निउ इयारनि जाबाय सानसै ओंखाम जानोसै ब्लडनोसै खमसे फुङाव सिखारा जोंहा गन्द्रायाव थाबासो बेयाव दोनजोबो नामा दाउखौ बेयाव दैनोबो थायो ओमफ्राय दाउ फिसायाबो थानानै बेयाव थायो दाउ
बिबोनां फुंखानि हिन्जाव बेबो कमेडि भिडिअस होयो बेनाबो इउटुब चेनेल दङ नामानो जाहैबाय कामिनी बसुमतारी ब्रह्म नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नायबानो जाबाय भिडिअसफोरखौ शलेनि एक्ट्रेस बर'नि सिनायदोंना सोर सोर नायो नोंथांमोना भिउवार्सफ्रा सोर सोर नुखो बिनि शलेखौ माबामोननि खाथियाव गलि मोननै नै आमाय जों दा मादै साया गुसु जागोन नै साया रं नामा जायो रा इसोरो थान्दा बांगाल बुरै बुरैलै साब्रै दं ओरैनो मोनसे टमाटार जानो लुगैदों आं न'आवबो जागासिनो मैयाबो जादों दाखालिबो जादों गोथाव मोनो आङो फान्थाव बाथोन र' देरबा मासे होगोन आं दाउ बिमाखौ बे दाउ नायग्राया दाउआनो थैला जोब्बाय दाउ फिसा फिसाया बिमा गैया मा गैया बिमा मासे मैया थैदों दाउ बिमा थैदों बेमारसो जालायबाय दां ओमफ्राय नै नैबे गोरलैनि बिदाया जाहैबाय नै बेनि बिदा सोमोन्दो जायो नामानो आदा सन्जिब सिनायदोंना नोंथांमोनहा बेसाना मानो हाफै बावबाय आं लिरिक्सखौ बिनि एक्टरा बेखौबो लोगो मोनहैबाय आरोना फुंखामोनाव थांनायाव साहाखौ लिंहरदो ओमफ्राय आं बेखौ लानासो होबाय आं बेसाना मानो खारैखौ गायनो नङा मालाबा जानला मादै आंनि मामिनि बिनानाव एसे एखे नुहाङो नैबे टमेट' फिसा मैया आदा सन्जिबा हरफादोंमोन फुंखामोननिफ्राय दा आं बेखौ गायनो नागिरदों आरोना गामलायाव गायनो सानदोंमोन आं बाहाय गायथ'ला एखे टाबाव गायनोसै बैहाय ओमफ्राय बेहाय दा फुङाव गायनोसै आरो टमेट' फिसाखौ जानो मोजां मोनखायो ओरैनोबाबो बिराद एरो बियो आदा सन्जिबनिसिम खनसेबाव थेंक इउ थाबाय टमेट'खौ हरनायनि थाखाय देनां फिथाइ थाइबा देखायनोसै आरो नोंथांमोननो बेसे थायो गायखांबाय मोनसे